हाय बन्धुफोर गिबियावनो आंनि YouTube चेनेलाव बयखौबो खुलुमनाय जासिहरग्रोबाय दा बन्धुफोर नै सम जानानै फैनाय लोगो लोगो जों जोंनि बडलेण्ड महाबाव स्टुडिअ आगान फैबाय बन्धुफोर हा दा गिबियावनो जोंनि नायगिरि नोंथांमोननिसिम जोंनि स्टुडिअनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय दिनै जों आगोलनि बायदिनो जोंनि स्टुडिअआव मेथाइनि हाबाफारि लानानै फैदों हा बन्धुफोर बे मेथाइनि हाबाफारियाव जोङो आर्टिस्ट हिसाबै आंख्रायनानै लाबोदों नै जोंनि मेथाइ खनगिरि उलादा बिथांखौ दा दिनै जोंनि स्टुडिअनिफ्राय उलादाया नोंथांमोननो दोंसे हाबानि मेथाइ ना उलादा हाबानि मेथाइ खोनासंनो आखायाव लादो हा बन्धुफोर बे मेथाइखौ उलादा नों गावनो लिरदो आंनो लिरदो आं रोजाबनानै होनोसै दा गावानो खनगोन ना बन्धुफोर हा उलादाया गावनो लिरदो गावनो खनगोन आरो गावनो सुर होदो अब्ला जों समनि एसे आंखाल बन्धुफोर जों उलादानिफ्राय जों बे मेथाइखौ खोनासंदोनिसै दे उलादा जों जोंनि स्टुडिअनिफ्राय मेथाइखौ खननो थाखाय जों गुरै खावलायहरनाय थाबाय बेंक पार्टी ग्रोम ग्रोम रायजो राजा ग्रोम ग्रोम खैना गोदाननि नखराव बैराथि जरायाबो सफैबायानो आयो सफैबायानो बैराथि जरायाबो सफैबायानो आयो सफैबायानो मन्थ्रिफोर नाय दिउरि जरायाबो हौवा गोदान फैगोनखौ लामा नायनानै बोराइ बाथौखौ समायलाना गोथार जुलि मन्दपखौ साजायबायसै आयो साजायबायसै खैना गोदाननि नखराव रायजो राजायाबो साखाफारा खामानि मावदों गय खिलिजों फाथै खिलिजों बैराथियाबो रायजो राजाखौ मान खालामदों आयो मान खालामदों आयो मान खालामदों बेंक पार्टी ग्रोम ग्रोम रायजो राजा ग्रोम ग्रोम खैना गोदाननि नखराव बैराथि जरायाबो सफैबायानो आयो सफैबायानो बैराथि जरायाबो सफैबायानो आयो सफैबायानो जोब्बाय आच्छा बन्धुफोर उलादायाथ' मेथाइखौ खनबायानो दा बन्धुफोरा मेथाइखौ माबायदि मोनदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरलाय दा जोंहाबो बन्धुफोर जोंहा सम जानानै फैनाय लोगो लोगो जों जोंनि स्टुडिअआव बिदाय लानायनि सम जाबाय खुलुमनाय थाबाय